हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर दा इलेक्शन सफैबाय आरो बे इलेक्शन समावनो माने एगेन्स्ट पार्टीजों पार्टी माने सोर पार्टीया माबायदि खामानि मावदों सोर पार्टीया मोजां खामानि मावनो हायाखै उमुगा आरि मावदों थुमुगा आरि खालामदों बेबायदि उमुगा ओरैबायदि खालामनो हायाखै बेफोर बाथ्राया इलेक्शन समाव ओंखारो गेसाव गोफोन बाथ्राफ्रानो इलेक्शन समाव ओंखारजोबो दा थिग बेबायदिनो दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआरनि चिफ एबा बिटिआर सरकारखौ सोर मा बुंदों आरो बेजों लोगोसे बि भइसआ एबसुखौ मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे नोंथांमोनहा एसे भिडिअखौ नायनानै लाग्रो दिनै बोसोरबा बारलांबाय आरो बे परिबर्तननि मुङाव बिटिसिखौ सालायनानै आं जायखौ सोंनो नागिरदों बिथाङानो जाबाय आरो बिथांनि सिगां आं बेखौनो सोंगोन जे प्रमद बर' बिटिसिनि सिइएम नोंथाङा बोसोरबानि गेजेराव रायजोफोरनो मा खोथा होआमोन आरो मा दिनैहाय नोंथाङा खोथा होनाय बादियै नोंथाङा मावफुंनानै होनो हाखो बेखौसो आं मिथिनो लुबैनानै दिनै नोंथांनिसिम रायजोनि गेजेराव आरो रायजोफोर मिथिनाय बादि नोंथांनि मा मावनो हाखो आरो मा खोथा होनानै मावनो हायाखै बेखौ आङो मोनसेनि उनाव मोनसे आङो रायजोनो फोरमायनो सानदों बिनि गेजेराव नोंथाङा बोसोरबानि गेजेराव जोंनि नुनाय रायजोनि नुनायाव नोंथाङा दुरान काप आर्मिनि 100 बोसोरनिबो सिगांनिफ्राय खुंबोनाय एबा गेलेबोनाय दुरान काप नोंथाङा खुंदों नाथाय बियो बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैफानाय दफा नङा नोंथाङा नलेज फेस्टिभेल खालामदों इउनिभारसिटियाव गियाननि मेला खालामदों नाथाय बेबो बिटिआर सुक्तिजों फैफानाय नङा आरो नोंथाङा बड' महोत्सब दिल्लीयाव भारत गभर्नमेन्टनि नखर मन्त्रि आरो प्रधान मन्त्रिखौ लानानै नोंथांमोना दिल्लीयाव गाजा गोमजायै कौटि थाखा बाहायनानै नोंथांमोना बर' महोत्सब जातीय महोत्सब मोनसे खुंहैदों बेबो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव गैयै मोनसे आयदा आरो बेनिफ्राय दामनाय देनाय गेलेनाय मोसानाय बागुरुम्बा इत्यादि नोंथांमोना दिनै बोसोरबायाव बेबादिजोंनो नोंथांमोना सम बारहोलांबाय दा प्रमद बर'नि बिसि नामाव जा हा दं नै 10 तारिख 4/2023 बेयाव नामजारि खालामनानै लानाय फारु बरालनि नामाव 0 खाथा 14 डेसआ हा बे रङिया चक्रनि आन्दाराव बे दङ आरो लोगोसे नैबे जाहैबाय 27/1/2021 बेयाव फारुल बरालनि नामाव गासै दाग दं 224 4 खाथा हा दं बेहा दा बेखौ बे देखायाखै आरो लोगोसे नैबे फारुल बरालनि नामावनो आरोबाव 10/4/2023 आव गासै 1 खाथा 4 लेसा हा दङ दा बेखौबो बे बिसि नामाव हा थानायखौबो देखायाखै ओमफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय 1 खाथा 4 लेसा बे फार्स्ट 504 दाग नम्बर बे 504 दाग नम्बरनि 1 खाथा 4 लेसाखौ बियो फारुल बरालनि नामाव दंमोन बेखौ बे देखायाखै आरो बिदिनो दंबायो नैबेयाव फारुल बरालनि नामाव 450 दागनिफ्राय 3 खाथा 6 लेसा हा बिसि फारुल बरालनि नामाव हा दङ फारुल बरालनि बे हानि माबाखौ बे रेकर्डखौ बे देखायाखै दोनखोमादों आरो बिदिनो नैबेयाव दंबायो नैबे नै 0 खाथा 13 लेसा हा फारुल बरालनि नामाव 1 तारिख 12/2023 बेयाव नामजारि जादों दा बे माने रङिया सार्कलनि आन्दाराव ओमफ्राय नैबेयाव दंबायो नै बेयावबो बिदिनो फारुल बरालनि नामाव गासै माने 1085 दाग दं बेयाव 339 दं फाट्टा बेयाव हा दं बेहा दा बेखौ बे देखायाखै एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन किन्तु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टीजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो नैबे
लोगोफोर नोंथांमोनहा नुबायना बे दा जेरैहाय गोबां माने दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकार बा बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ गोबां बाथ्रा दा सावरायलायनाय जाबाय एरखांलायनाय जाबाय थिग बेबायदिनो पलिटिक्सआव बै समावबो बिथांमोनहाबो माने बिपिएफ सरकारखौबो बिपिएफ सरकारनि भुलफोरखौ रायखांलायनाय जादोंमोन दा थिग बेबायदिनो इलेक्सन सफैबाथाय बेबायदि गेसाव गोफोन बाथ्राया ओंखारो बा गावजों गाव बुरखांलायबाय थायो दा बेनिफ्राय आं बुंनाया बेनो जे आं रावबो पार्टिजों जानानै आं बाथ्राखौ बुङा माने जों गावबागाव मोनसे जोंहाबो जाथिनि हारिनि थै दं हिसाबै बे देशनि जोंबो नागरिक हिसाबै जोंहाबो भट होनो मोन्थाय दङ हिसाबै दा आं बेखौसो बुंहरगोन जे जाय पार्टिया रायजो राजा नोंथांमोन जाय पार्टिया माने जोंनि भबिष्यतआव मोजां खामानि मावगोन बायदि जाय पार्टिया माने जोंनि हारिनि इयुनाव मोजां खामानि मावगोन बायदि हारिनि गासैबो उन्दै गेदेर गासैखौबो समान मेगनै नायगोन बायदि जोंनि हारिखौ मोजां लामाजों दैदेनलांगोन बायदि आरो जोंनि भबिष्यतनि थाखाय जाय पार्टिया मोजां खामानि मावगोन बायदि बेखौ गोसोजों सायख' बिनिफ्राय नोंथांमोनहा भट होनानै जयजुक्त खालामबा देरहाहो बेखौसो आं लुबैयो माने गोसोजों सायख' बयहाबो सायख'नो हानाय मोन्थाय दं नाथाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय दानलाय सुलाय जानानै जेबो लाब गैया मानोना हाजारखि नों सोरबा पार्टिखौ थांनानै बुहै सोरबा पार्टिखौ दानहै गोसोखौ रावनिबो गोसोखौ सोलायहोनो हायाबा बुलायनानै दानलायलायनानै रावबो बुलायबानो जे दानहैबानो जे मानसिया सोलायनानै गोसोआ सोलायनानै नोंनो भट होगोन बे नङा गाज्रिसिनसो जायो बेनिखायनो गाव गावबागाव गोसोजों सायख' बबे पार्टिखौ नोङो मोजां मोनो बबे पार्टिखौ नोङो भबिष्यतआव मोजां बायदि नुहुरदों बैबायदि पार्टिनो भटखौ होनानै देरहाहो दा आं बेखिनिखौल' बुंगोन लोगोफोर दिनै दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा निमाहा हो गोजोन्थों खुलुमबाय